हेल' फ्रेन्ड्स, नै दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायलायबाय। दिनै आङो पुरि सावनाय देखायनो नागिरदों। फुं जालायबाय नालाय पुरि जाबाय। नै फुङावहाय मा जागोन मा मागोन जायो नालाय, ओंखायनो पुरि सावदों आरो पुरि ओमफ्राय लाब्रा जागोन। नै मोनथामल' हादों। नै बेहाय बेसेबा बुरजा दंबावो नालाय, आं एवखांजोब्बा दा खोन्थानोसै आरो दा पुरिया एवखांजोब्बाय आङो, खेरखासे जाखाबाय। नै जायो नालाय न'खरैनो, ओंखायनो बुरजा खालामनांगौ जायो आरो। नै पुरि नाग्राया बेनोमोन। पुरिखौ जि मोजां नायदो, गल गलनो दखाननि बायदि। दखानखौनो होनानै जानांसिगोन नामाथाय। दखाननि बायदि जि मोजां नाखाय। नै फुङावबाथाय मा जानो मा मानो जायो, गावनो पुरि नालाबायबाय फुङाव। ओमफ्राय आं एवबाय आरो। ओमफ्राय ओंख्रियाबो बेलाय मा दंबावो, आलु, मुदुमफुल, सयाबिन। होमबालाय जाग्रोसै दे, नायदो। नै फुङावबाथाय पुरि जालाय चावमिन जालाय आरोना, फुङावबाथाय जाग्रा नांथारगौ। नै आसोलाबो जाखांसै, गावनो जि मोजां नाखायो। जायाबो, ओमफ्राय गारोसो। मा जादों बाबा? पुरि जादोंना जोंहा? पुरि जाबाय। पुरियानो जायाखै। गावखौ माबायदि एक्टिं खालामदों मबाइलाव नायनानै। आलु बाहायनानै पियास गोजा मावदों। पियासाबो जानांगौ। बिखुनजोआबो नै हायावसो जिरायनानै जाबाय। बेना हायावसो मोजां मोनो, ओंखामबाबो हायावसो जानो नागिरो। नैबेबो माबा खेबजानो नागिरथारा। खथ्थ' मोजांसो नुयो, मानो खेबजानो बायो नोंलाय? दे होमबा लोगोफोर, दोनथ'नोसै दे।